गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं जेएसपी एडभाइस 365 चेनेलनिफ्राय दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ आङो आथिखालनि सोलोंथाइ गोनां सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव आं मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआ जाबाय आथिखालनि समाजाव गोबां मानसियानो सानो साख्रि बाख्रि लानानै लाइफस्टाइल खालामनायाल' जिउनि मोनसे थांखि होननानै लानायखौ जों नुबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय आथिखालनि मुगायाव साख्रि बाख्रि मावाबासिनो सासे मानसिया माबोरै गावनि लाइफआव एस्टाब्लिश जानो हायो एबा गावखौ माबोरै फुलि आबुङै एस्टाब्लिश खालामनो हायो बेनि सायाव आं नोंथांमोननिसिम दिनैनि बे भिडिअ फोरमायनो नाजादों। जों नुनो मोनो जेरै आमेरिका, ग्रेट ब्रिटेन, चाइना बायदि बायदि हादोरफ्राव साख्रिखौ लानानै बिथांमोना एसेबां खरस जाया। नाथाय जोंनि उइथिन दि बाउन्डारि अफ इन्डियान गभर्नमेन्टनि आन्डाराव जेसेबां साख्रि दं बेफोरखौ लानानै जोंनि लाइमोनफ्रा खोब गोसो बायग्लिनायखौ नुनो मोनो। सोरबा सासे मोजां सिख्लाखौ मोननो थाखाय खोब मोजां मोनसे साख्रिनि गोनांथि होननानै सानो। सोरबाया MA BA फरायब्लानोदि साख्रि मोनथारनांगौ बेबादि साननानै लायो आरो खायसे इनफिरियरिटि कमप्लेक्सआव भुगिनानै साख्रि बाख्रि मोनाब्ला, गाव हास्थायनाय लाइमोनफोरखौ मोनाब्ला, गावनि साननाय हनाया जाफुङाब्ला खम समनि गेजेरावनो गावनि जिउखौ फोजोबना लानायखौ जों नुबोबाय थादों। नाथाय बेयो खोब गोरोन्थि। आथिखालनि मुगायाव साख्रि मावाबाबो मानसिया गावनि लाइफखौ एस्टाब्लिश खालामनो हायो। जेरैहाय साख्रिनि अनगायैबो गोबां लामा गोग्लैसोना दङ। जेरैहाय हमना ला नोंथाङा नार्सारि खालामनानै नोंथाङा थांनानै थानो हायो। हाजार हाजार बिबार फुलिखौ नोंथाङा नोंथांनि बिगासे हा एबा दब्लायसे हायावनो नोंथाङा बायदिसिना थङा बानायनानै एबा टब बानायनानै बेफोर समायना रमायना बिबारफोरखौ मोनसे बिबारावनो नोंथाङा 10 थाखा 20 थाखा बेफोरबायदि खालामनो हायो नार्सारि। बेबायदिनो नोंथाङा नार्सारि लेभेलावनो गोबां बिबार गायनायजों लोगोसे बिबार फाननायजों लोगोसे गयनि नार्सारि खालामनो हायो, दंफां लाइफांनि नार्सारि खालामनो हायो। बेफोर फुलिखौ फाननानैबो नोंथाङा सासे साख्रिआवलानिख्रुइ बांसिन थाखा जों खामायनो हानायखौ जों नुनो मोनदों। बेबायदिनो जोङो गोबां बिजनेस मावनो हायो। जेरै दखान होनानै सासे क्वालिफाइड मानसिया जेरै DTP खालामनानैबो गावनि न'खरखौ सुंथानो हायो। आथिखालनि मुगाया जाबाय डिजिटेल। बे डिजिटेल मुगायाव मोनफ्रोमबो खामानिखौनो कम्पिउटार एबा इनफरमेशन टेक्न'लजिनि गासिबो खामानिखौ मावफुंनो गोनां जायो। बेनिखायनो आथिखालनि मुगायाव गोरों जायोब्ला थांना थानायनि थाखाय गोबां लामा ओंखारो। साख्रियाल' थांना थानायनि लामा जानो हाया। बिजनेस खालामनो हागोन, नोंथाङा फार्म बानायनो हागोन, दाउ अमा फिसिनानै बा फुख्रि जावनानै बेबायदिनो गोबां गाव गाव मोजां मोननाय आइटेमखौ लानानै बिजनेस जों मावनो हानायनि गोबां खाबु दङ। मानोना साख्रिनि रांफ्रा गोसोबादि नङा, थोजासे नङा। नाथाय बिजनेस बा फालांगि मावनानै जा जोङो धोन मोनो, केपिटेल मोनो, बेफोर केपिटेला जाहैबाय गावनि गोलोमदैजों मोननाय रां। नाथाय मोनसे खोथायाव जों साख्रिखौ जों मानिनो नांगोन। साख्रिया जाबाय बारहुंखा सारअन्थाइजों बुखारनानै लांजायो मोनसे बे मोनसे फिथाइ होनना बुंनांगोन, जाय फिथाइखौ नोंथाङा मास थांबानो मोनो। नाथाय बेयो लिमिटेड। दा आनलिमिटेड नोंथाङा जुदि थाखा फैसा खामायनो लुबैयोब्ला नोंथाङा गोबां लाइननि बिजनेस दं। बेफोरखौ नोंथांनि लाइफ स्टाइलजों बा नोंथांनि गोसोनि साननाय बायदि बबे बिजनेसाव आं मावोब्ला माबायदि साक्सेस जानो हागोन बेफोरखौ नायनानै साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा बेफोरखौ मावनांगोन। जेरै बांगाल, बेंगलि, मारुवालिफोरखौ नाय, नोंथांमोना MA BA MBBS पास जानानै फैनानैबो बिथांमोना सोरबा डक्टर खालामाखै, सोरबा इन्जिनियार पास खालामना फैनानैबो बिथांमोना बिजनेसखौ मावदों। सोरबा हार्डवेयर इन्जिनियार जानानैबाबो, प्लास्टिक इन्जिनियार जानानै बायदिसिना गिदिर गिदिर डिपार्टमेन्टआव पास खालामना फैनानै बिथांमोना साख्रिखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै। आथिखालनि मुगायाव जोङो गोरों गोरा एबा साननो हनो मानसिफोरखौ जों नुनो मोनो बांसिनानो साख्रिनि उन खारनायखौ जोङो आथिखालाव जोंनि भारतआवबो मुम्बाइ, दिल्ली बा कानाडा, पान्जाब, हारियाना बायदिफ्राव आथिखालाव साख्रिसो होनो मानसिफ्रा ओंखारगासिनो दङ। मानोना मालिक जानानै सोरबा मानसिफोरखौ गावनि कम्पानियाव बा गाव साननाय जिथु बिथांखि लानाय बे प्रजेक्टफोराव सोनानै बिथांमोना जेरै कौटि कौटि थाखा खामायनायनि सिमां नुदों। जायनि जाहोनाव बिथांमोना साख्रिखौ गाव लायाबासिनो मालायखौसो गावनि इन्डास्ट्रियाव लाखिनानै मालायनो साख्रि होनायखौ जों नुनो मोनदों। थिग बिदिनो जोंनि BTR रिजनावबो आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे मोजां सरकार जागोन होननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा सानदों। सिगांनि बुब्लियाव हाग्रामा महिलारिनि 17 बोसोराव जाबादि दावगानांगौमोन बेखौ दावगायाखै होननानै बुंबाय थादों। नाथाय आथिखालाव बे प्रमद बर'नि सायाव गोबां बर'फ्रा मोनसे गोदान सोलायनाय लाबोजानायखौ लुबैदों। जायनि थाखाय
सोलायनायनि नामाव मोनसे गोग्गो गोथार जाख्ल'नाय गैयै सरकार दानायनि खोथाखौ सानबाय थादों। बेबायदिनो आं प्रमद बर'खौ नैबे चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो लुबैयो। नोंथांमोना आथिखालाव दा जाखांफुनाय लाइमोनफोरा लेखा गोरों लाइमोनफोरखौ लानानै नोंथांमोना वर्कशप ज' आरो फान्डफोरखौ नोंथांमोना जाबायदि इउटिलाइज खालामनांगौ बेफोरबायदि फान्डखौ इउटिलाइज खालाम आरो भिजिलेन्स ग्रुप दानानै बबे बाक्सायाव बबे जायगायाव बबे स्किमखौ हरनाय जादोंमोन बे स्किमफोरनि सायाव नोंथांमोन इनभेस्ट खालामनाय थाखा फैसाखौ बिथांमोना माबायदि प्रपार इउटिलाइजेसन जागोन जायाखै बिनि सायाव नोंथांमोना भिजिलेन्स जुदि ग्रुप दाना होआब्ला आरो इएमजिएमनि आन्दाराव बेफोरबायदि सोरबा खर' गोनां साननो हनो गोरों मानसि एक्सपार्ट मानसिखौ नायनानै स्किमफोरखौ जोथोन लानांगोन। बेफोरबायदि लायोबा जोङो आथिखालनि बिटिसि नि चिफ प्रमद बर'नि सरकाराव जाख्ल'नाय गैयै मोनसे सरकार फैगोन होननानै जों सानो। मानोना बेफोरबायदि आसनि बिथां प्रमद बर'खौ जों लाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिनि थाखाय जों प्रमद बर'खौ जों बाख्नायनांगोन आरो बेफोर लाइमोनफोरखौ साख्रि गैयै लाइमोनफोरखौ बिथांमोना मोनफा मोनफा पार्ट लानानै जेरै मोनसे आनसलिक लेभेलाव मोनसे वर्कशप बेफोरबायदि लानानै आबुं बिटिसि ओनसोलाव आरो बिटिसि ओनसोलनि बादैबो बिटिआर रिजनाव जेसेबां गोलैनाय जायगा थावनिफोर दङ बेफोराव थांनानै बेफोरबायदि वर्कशप लायोब्ला खोब मोजां जागौ। नाथाय आथिखालाव जों नुनो मोनो बबेबा मिटिङाव जों थाङोब्ला खालि साफ्रोमबो मानसिया माबा मोनसे स्किम माबा मोनसे टिका लानायनि धान्दायाव गावजों गाव अरलायनाय आरो इएम जिएम थामहिनबा चिफफोरखौ लोगो हमनो थाखाय मोनसे कम्पिटिसन खालामबाय थानायखौसो जों नुनो मोनदों। अब्ला जों खालि स्किमनि सायावल' जोंनि मानसिफ्रा बिदि बारसननानै जोंनि लाइमोनफोरनि जुदि इमप्लयमेन्ट बेखौ जोङो समाधान खालामनो हानाय नङा। बेनिखायनो बिटिआर रिजनाव बेफोर हाबाफारिखौ आं खिन्थानाय जि हाबाफारि स्काइल इडुकेसननि जोहै बेफोर हाबाफारिखौ लायोब्ला जोंनि लाइमोनफ्रा दावगागोन होननानै आं सानो। बेनिखायनो जोंनि बिटिआर रिजनाव जेसेबां लेखा गोरों दं आरो लेखा रोङै जोंनि बिब' बिनानावफोरनि सायावबो जेरै जोंनि बिब' बिनानावफ्रा सेल्फ इमप्लयमेन्ट जानो हायाखै। गोबां जोंनि बिब' बिनानावफ्रा जेरै सुवालकुसि बादियाव थांनानै गुबुन हारिजों हाबा जादों, गुबुन हारिजों जिनाहारि खालामजादों, बायदिसिना खालामजादों। बेफोरो बिब' बिनानावफोरनि थाखायबो मोनफा मोनफा ब्लक लेभेलाव उइभिं खुलिनानै बिथांमोनखौबो मोनसे सेल्फ इमप्लयमेन्ट खालामना होनो हानायनि लामा दङ। दा ओंखायनो आथिखालाव बिटिसि गभर्नमेन्टआ बेफोरनि सायावबो नोजोर बोनानै गासै लाइमोनफोरनि सायाव लेखा रोंनाय लेखा रोङै बेफोरनि सायाव मोनसे मोजां मोनसे थासारि सोरजिनानै जोंनि गेजेराव जाहाथे साख्रि बाख्रि गैयाबाबो जों माबोरै थांनानै थानो हायो आरो जोंनि समाजखौ जों माबोरै कनस्ट्राक्टिभ लेभेलाव लांनानै बर' समाजखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै जों दानो हायो बेनि सायाव नोजोर बोनानै खामानि मावनो नांगोन। मानोना आथिखालाव जों नुनो मोनदों जोंबो उदियासलनिफ्राय लानानै नै दिनै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय लानानै नै बिटिआर रिजन सोरजिनायसिमहालागै जोंबो आन्दलनाव नांथाबबाय थादों। नाथाय जोङो बिसिनि दिनावबो जों सारेनाबो रां मोनाखै, बिटिसिनि दिनावबो जोङो खुनु बुस्थु मोनाखै आरो बिटिआर रिजननि दिनावबो जोङो बेफोरबादि आं स्पेसियेलि आं बे अनसुंथाइखौ लुबैदों बेखौ बुंनो थाङाखै। नाथाय जाबादि मानसिया अनसुंथाइ मोननांगौ बेफोर अनसुंथाइनिफ्राय जानथायाव थानायखौ जों नुनो मोनदों। थिग जाहाथे बेफोरबादि जाहाथे मोनथाव मानसिया जाहाथे मोनथाइनिफ्राय गोजानाव थाया बेखौ नोजोर बोनांगोन। थिग बिदिनो सेल्फ इमप्लयमेन्ट आरो साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोरनो थाखाय जायफ्रा बैसो जाबाय जायफ्रा साख्रि मावनो बैसोआनो गैला बिथांमोननि थाखाय माबा मोनसे स्किम खालामनानै साख्रि गैयाबाबो मानसियादि थांनानै थानो हायो बिनि सायाव बेफोरबायदि खाबु होनानै खामानि मावलायोब्ला जोंनि समाजा गोग्गो जागोन आरो बिथांमोननि जेनेरेसना बे बिमा बिफानि मावनाय थाखाजों बिथांमोना जोंनि समाजाव गाव गावनि गथ' गथायखौ आइएएस आइपिएस एससिएस बायदि खालामनायाव बेफोर रांफोरखौ जथायनो हागोन। आरो आथिखालाव बिटिसि गभर्नमेन्टआव आइएएस आइपिएस एससिएस फोरनि थाखाय स्पेसियेलि फान्ड क्रिएट खालामनानै गोरों गोरों गथ'फोरखौ सिलेक्सन खालामनानै मुम्बाइ दिल्ली आरो जोंनि गुवाहाटीफोर बादियावबो आथिखालाव आइएएस आइपिएस नि मोनसे कचिं सेन्टार दंसै। बेफोर कचिं सेन्टाराव जोंनि गैजारोङैनि मानसिफोरखौ जाहाथे बेफोरखौ फरायनानै गेदेर अफिसार जानो हायो। लोगोसेयाव जायफ्रा इन्डास्ट्रि लेभेलाव खामानि मावनो लुबैयो बिथांमोनखौबो जाहाथे गावनि आथिङाव गसंना थानो हानाय बायदि बिथांमोननोबो बेबायदि ट्रेनिंखौ लानो थाखाय बिटिआरनि गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनानै साख्रि गैयाब्लाबो बिथांमोना जाहाथे थांना थायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावनो होयोब्ला जोंनि बिटिआर ओनसोला मोनसे समाव खोब जौगाखांगोन होननानै आं सानो। भिडिअखौ आं बारा गोबाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननिसिम नि सायावनो नैथि मोनसे
सर्ट लाबावगोन बेवहाय आङो गासै खोथाफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आं दिनै बेखिनिखौ आं सुंद'यै नोंथांनिसिम फोरमायजाबाय मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअआ मोजां जादों ना गाज्रि जादों बिनि सायाव कमेन्ट हो लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेल JSP8665 चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम खरगंलाय खावलायथिबाय जोबथियाव आं फिन आंनि उन्दैफोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय लोगोसेयावनो बैसोगोरासिनो आंनि खुलुमनायखौ बावहरनानै आंनि दिनैनि भिडिअ खालामनाय बेखिनियावनो फोजोबनाय जायो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय